रुंसारि पुर्णिमा स्वर्गीयारि बिथांजोनि जोनोमा आथिखालनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दलाजानि गामियाव 1970 इं मायथाइयाव जादोंमोन। बिथांजोआ सासे रेडिअ' आर्टिस्टमोन। हिमालय हाजो आफांनि बोरसि दैमा सेरफांनि मेथाइआ दिनैसिमबो मुंदांखा आरो रेडिअ'नि गेजेरजों दासिमबो फोसावजाबाय थायो। बिथांजोआ थुंग्रि, गुमुर, अन्नायनि रादाय बायदि अडिअ' केसेट आरो सावथुनावबो मेथाइ रोजाबदोंमोन। बिथांजोआ थांनाय 2006 इं मायथाइयाव अबथिरायै बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थाङो। The nominees are And to give award the award, I would like to request Shri Bizit Kera Basumutari, General Secretary, Dularai Boro Harimu Apad, to please kindly declare the result for the Purnima Sorgeri Award. खुलुमबाय गोजोन मोनाबिलि The best female singer award goes to Purnima Basumutari. For feature film San Bolauri. Congratulations.